हास्टेनि मन्त्रियकरा डॉक्टर मानिक साहा तंकचांनि हालक नारगि तन्यानि बागै जतनि फासिं कबखा बसाका तंकचांनो कारै हाकतर एबा हास्ते बसकाङै मान्या मिया गन्धतैसाव कक्रमा थुमनायरगनि पान्दाव ब अकक साका बसाका जे रग जुदा जुदा बाबायति किरिमानि हालक सुनामो तुबुओ बर्नो केबेङै काराक याप्रि रमजागनाय हिनै मन्त्रियकरा मिया गन्धतैसाव सालकिया सकांनि पातिमानो रगै किसासक पेकेज बो साख्लायखा बखाक्सते आमचाइनि हामख्रायनि बागै नैरा चुकुचि रजाक चिरा साय रांनि तांबतां साख्लायखा आबुनि बिसिं खरजाजाक थाथक ओंखा गन्धतैसानि सिमि आम्बासाव 26 किलोमिटार लामा स्लामथानिओ सारा 25 रजाक रां सबाय जागोन नारायणपुर हातिओ थामसि खतल गोनां मार्केट स्टल स्लामना बागै 4 रजाक रां गन्धतैसा हातिनि हामख्रायनि बागै 10 रजाक रां सबाय जागोन आबनो कारै महकुमा आमचाइनि चिबा थुयाम गोनां रिहेबिलिटेशन सेन्टार कायसा स्लामजागोन आबुनि बागै रां सबाय जागोन 25 रजाक महकुमा आमचाइओ कायसि अंगनवाड़ी केन्द्र तांना बागै रां 4 रजाक थामसि रासाय हाति माथानि सिमि दलपतिनि चुकु किलोमिटार लामा स्लामना बागै 4 रजाक रां जमतिया पारानि लामा स्लामना बागै 3 रजाक 25 रासाय रां महकुमा बैडमिंटन कोर्ट स्लामना बागै रां 2 रजाक गन्धतैसा रोंनकनि थोंखलानो सिन्थेटिक फुटबल माठ खालायना बागै रां 10 रजाक हाति आमचाइओ सीसी कैमरा आचुकना बागै रां 10 रासाय सबाय जागोन हनै बसाका आबनो कारि बखाक्सते आमचाइनि रों साखाम गोरोंलायमुं मानजुमुं सेबनो खबै जुदा जुदा हामग्रायनि बागै किसासक तांबतां बाहायनो ब साख्लायखा असाल बसाका बखाक्सते आमचाइओ नायमथानि बागै 33 केबि ताई 30 चुकु कार्ड आमचाइओ कायनि केम्प आचुग्रजागानो बसाका थैजानाय परमेश्वरी आंनि नुखुंनो ताइबो 4 रासाय रां रजागानो अबनि सिगां पुइला बेरेमो 10 रासाय रां रजागमानि जतै 10 रजाक सि रासाय ओंसिनाय 15 रजागमानि रां मन्त्रियकरा साका सालकिया सिगां पातिमाओ सारा 4 नुखुं जुदा जुदा खे देरा हालगो कलायखा आ नुखुं रगनि देरामानि हालगनो नायि रांनि 24 रजागानो पुइला बेरेमो बरनो 4 रजाक 4 रासाय 4 साय रां रजागमानि ताबो कताल खेताइबो 2 रजाक 30 रासाय 4 साय रां रजागानो मन्त्रियकरा ओ गन्डासरा बेरायमानि लगिओ मानजाखा एमएलए नन्दिता देबरमारी सेक्रेटारि बखरक जेके सिन्हा हास्ते पुलिस दायिफां अमिताभ रंजन खबै जुदा जुदा हाबाफां दायिफां सरक কোনো অসুবিধা আশা করি হইতো না আস্তে আস্তে সবাই আগে যে যে জায়গায় আছে যেন হইতো নিরাপত্তার দিকে চিন্তা করো সব দিকে সরকার ঠিক আছে।